आसुलाफारानि सानै गथ' गोनां बिमाया आरो खिलाफारानि साथाम गथ' गोनां बिफाजों दोनखारलायदों होननानै खोनानो मोनो। ओमफ्राय दा ससेखौ फरायनो थाखाय गोहो गैलालै आंनाव। साला बोरायफोरासो गोसो थोलायदों, बुरिफोरासो इन्टारेस्ट लालायदों, उन्दै उन्दै खुदियाफोरासो साम' सोबलायदों। जोंफोरासो बे बैसोआव बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौमोन। माबा साख्रि नागिरनायानो दिना थांसिगोन जोंना। औब्रा नों सैथोखौनो बुंबालै बम्र भाई। बे बैसोआव जोङो गोसोसो थोलायनांगौमोन, मम'सो दौलायनांगौमोन, पार्कआव थांनानै साथा गंसे लानानै खुदुम खुमालायनांगौसोमोन। बे बैसोआव जों मा खालामदों? साख्रिसो नागिरदों साला बिबायारिफोर बायदि, मालायनि अफिस दरखं दरखं। आंथ' जोंबायलै फेसबुक नायबानो हाबा जाखांनाय हौवा हिनजावफोरखौसो दोनखारलांनाय खोनानो मोनो। आरो भाइराल भिडिअफ्रालाय बै उन्दै उन्दै गथ'फोरनिखौसो बांसिन नुबावगोन। बेनिखायनो आंनानो थिग, जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ, सानसेबाबो थैखा होननांगौ। बांद्राय माथा मारिनानै लाब गैयालै दस्तिमोन, जा लों था रंजा बाजा। फैसाया जोंना बिफाफोरा गायखाना दोननायखाय जोंख्रिबानो मोननायखाय जा लोंथानो, जानो लोंनोबो रंजानोबो फैसा नांगौ ना। लोंनायफोरा माबा मोनसे खायदा बाहायनो हायोब्रा, बांद्राय टेनसन लायोलै, बेनिखायनो खर'आ जालालै नोंसोरना। बाजै फाख्रियालाय, बाजै फाख्रिनाव दानो बाखि बिबानो मोनगोन ना। बाजै फाख्रिजों मोजां सोमोन्दो दंथारोलै आंहा। माबायदि सोमोन्दोब्रा? सोमोन्दो दङब्रा, मानोसो नांबाय थागौ, जोमो लोंबानो जाबायना। ओइ बाथ्राखौ बारा थिग मोनाखैलै आं नोंखौ। देलाय थोंजों थोंजों खोन्थालाय, बाजै फाख्रिजों मा सोमोन्दो दं नोंहा? ओइ जानो मोनबानो जाबाय, लोंनो मोनबानो जाबाय, बेफोरखौनो हिसाब खालामबाय थायो नामाब्रा? साला साख्रिबो मोनला बाख्रिबो मोनला, बुलु बुला अफिसाव थानानैनो बोरायसिगोन बायदि मोनबाय आं गावखौनो। मा खालामनाया मोजां जागोन सानबाबो मोनला। हनै माथो अमा राजा सानै साथाम सिख्ला लानानै फैदोंलै। अमा राजा दुर्गा फुजानि बिलनखौ बाइकआव सिथाबनाय बायदि सिथाबना लाबाय माथोलाय सिख्लाफोरखौ। मानो होनोबा आं जाबाय अमा राजा, सिख्लाफोरनि खाजा। बापावै अमा राजा बापावै, नोंनि आखलखौ मानिबाय आं बापावै। साला जोंफोरा दासिमबो सासेखौनो बुथुमना लानो हायाखै, नों सासे मानसियानो साब्रै साबा नांगौ ना? नोंसोरो गार्लफ्रेन्ड मोनैनि गुबै जाहोनानो जाहैबाय नोंसोरनाव गाज्रियैनो साव नांदों, मिथिबाय? जराफोरनि साव नांदों। मा जराफोरनि साव जालायखोब्रा? माने थफिना बायदिया बुलु बुला अफिसाव थानानै सोर सेंग्राया सोर सिख्लाखौ लाइन मारिदों, बा सोर सेंग्रा सिख्लाया बेसर बारियाव हाबदों, फाथो बारियाव हाबदों, बा दुर्गा फुजायाव बेरायदों, बेफोरखौ नागिर नागिर बुयोना। बुलु बुला अफिसाव लांनानै हमनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ बुयो। बेनिखायनो नोंसोरनाव जरा सेंग्राफोरनि सिख्लाफोरनि साव नांदों, बेनिखायनो नोंसोरो दासिमबो गार्लफ्रेन्ड मोनाखै। नंगौना नङाब्रा? आंलाय बुनायलाय बुबायलै माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ। जोंलाय माथो रावखौबो बुवाब्रा, मालाय सेंग्रा सिख्ला नांलायनाय ब्रेकआप जानायखौ नायनायावनो मा जायो जोंना। मानो मालाय सेंग्रा सिख्लाखौ बुनांगौ जाखोब्रा आंलाय? आरो आंलाय जानाय लोंनायावनो गब'नानै थायो, मालाय सेंग्रा सिख्ला जराफोरखौलाय मानोथो आंलाय बुनांगौ जाखो? ओइ बुरबेक सन्थला आरो बम्ब्र, मोनगोनब्रा नोंसोर सानैया मोनगोन। लामा आन्दायनानै थालांनाय, गारिजों खिगार जालांनाय सिख्लाफोरखौ मोनगोनब्रा। मोननायाथ' बै थफिनामासो मोननाय नङा। आंलाय मानो मोनाब्रा? मानो मोना जानांगौ जाखो? मानो होनोबा नोङो सेंग्रा सिख्ला जराफोरखौ हमलाबायनानै बुलाबायोना, जेराव मोनो बेयावनो बुलाबायोना। बेनिखायनो बिसोरनि सावा नांदों नालाय नों मोनाब्रा, नों मोना। आरो नै लरग'फोर, नैबे अमा राजानि खोथाखौ खोनासं, बारि खनानि मुगासं। जाय जाय सेंग्राफ्रा ज' ज' लोगो नांनानै मालाय सेंग्रा सिख्लाफोरखौ न'सुं खनानिफ्राय, हाग्रा खनानिफ्राय, दैमा जिंनिफ्राय, फुजा मण्डलनिफ्राय लाबोनानै बुदोंना, बिसोरो मोजां हिनजाव मोनाब्रा। आरो हिनजावखौनो थाब मोनबावनो नागिरा, जेने थेनेसो मोनो बिसोरो, जेने थेने। हट मा सिगिले अमा राजा? आं सिगायाखैब्रा, आं सैथोखौसो बुंदों। बुलु बुला मानसिफ्रा हिनजाव मोननो नागिरा, बा साफा सानैया एसे अभार स्मार्टफोरा मोननो हागौ, बिसोरबो मोनो। मालायखौबा दुम दुम दाम दाम थाइगिर फिथाइ सिरिगोन बिसोरो, गावसोरबा अबेबा धाबाफोराव लांनानै, अबेबा रिजर्टफोराव लांनानै जि जौ लोंहैगोन सिख्लाफोरजों सिथाब सिथाब। नुबायब्रा नुबाय, बिदि बुलु बुला खालामग्राफोर सेंग्राफोराबो बिराद भिडिअ भाइराल जानाय। नाथाय मोनसे खोथाया बेसो, बिसोर फेमास जायाखै भिडिअ भाइराल जाबाबो, मानो होनबा बिसोरो फिल्मनि एक्टर एक्ट्रेस नङा नालाय। ओमफ्राय दाद साला सन्थ' थां लोङै थां फाख्रिनाव। बै नोमबाजै फाख्रिया मोनथिदों नोंखौबो, नोमबाजै फाख्रिखौ माथो नोंबो मा जाखो बेलाय? नोंनि दस्तिनाव सोंनो हाया नामा? सन्थलायाबो हनै बै जौ बेफारि बाजै फाख्रिया बेखौसो माथो ब्ला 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 होनो, माथो गुलु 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 गुलु। नङा गाराखौनो माखौ बुङोब्रा? आं गुलु गुलु नङालै।
नङासो जागोन गाबोननो नोंनि खौरांखौबो खोनागोनब्रा फेसबुक पेजफोराव थुदो माराजा थांनोसै बिसोर बरिं सेंग्राफोरजोंनो रायलायबाय थायो नामा औहाय बालफोरा दैखरनि एम्बुफोरा दैखरनि एम्बु बाप्पावै मा होनखोलै माननाय मारि सिख्लाफ्रा थास' फाग्लिफ्रा जोंखौ दैखरनि एम्बु होनदों दानो दांगोनलै सानैखौबो नै बेफोरबायदि बुलु बुला आखलनि थाखायनो नोंसोरो सिख्ला मोनाखैब्रा सिख्लाफोरखौ दाय होनानै लाब गैयाना सिख्लाफोरखौ अननो रोङाबा मा सिख्लाफोर बुनोल' ओंखारोब्रा थफ्लाम नों हिनजाव मोनलालै नों थालिर बिफांजोंसो हाबा जानांसिगोन सिख्लाबाबो अनलायाव गैयालै थोंबाथों नङाबा बाथोनसोलै आंजों गोसोथोना बाथो गोसोथोआबा था बांद्राय मासकाल लगायलु लगायला गैयालै आंजों दाद नोंसोरजों नांबाय थानो हानाय नङालाय थांसैलाय आं साला बुरबक अमा राजायानोथ' माबायदि मानसिब्रा दाखालिखौनो बावगारबायलै बियो बेसर बारियाव हमजानाया गामिनि रायजोफोरनि सिगाङाव मिथिं खुंजानाया हाद जियानो जादोलालै सिख्ला नांगौ जाबायलै आंनोबो साख्रि नागिरनायखौ बाद होथ'नानै सिख्लासो नागिरनोसैलां नोंस्रा मा खालामो खालामलै आं हले फैबाय बाजै फाख्रिनाव जौ लोंनो दाद दस्ति नोंना खालि जानाय लोंनाय रंजानायल'लै जौ बथल मोनबाय जाबाय आरो बाय साथामबो ज' लोंहैनोसै होमबालाय साला नारजि बुदाङा सोमस्रिखौ गोसो थोमारबाय बियो गोसो थोलायखादोंमोनदां मानसिया बेनिखायनो आंखौ फनबो खालामाखै मेसेजबो खालामाखै आरो बियो आयौ माबायदिखा नारजि बुदाङा बिदि खालामथारबाय आरो बियो आंखौ आंसो बेखौ ब्रेकआप होग्रोनो सानदोंमोन बेसो आंखौ होबाय आरो र' फन हरनि आङो थिगसे जारिगोन आं बेखौ दिनै ओरैबायदि रायहरगोन आङो गाज्रि रायगोन आं बे नारजि बुदांखौ थोरसि सुनो गारनानै फनासो नांनानै दं नों है आइ र' दसे थानानै सुगोन ओहो मिथिथारा आङो नोंनि दसेया दानो जोबनाय नङा जलदि थोरसिया सुहैग्रो खालि फन दसे आं गैयाबानो फन थां माबार थोरसिया सुहै थां रहाय सुगोन थै मोजाङै बयफ्रेन्डफोरजों नांलायनो होनबाबो मोना बिमाफोरा खाथि फैना होबाय थायो र' थोरसिखौ सुनानै लाग्रोनि बिनिफ्राय नारजि बुदांजों नांलायफिनगोन आं थोरसिखौथ' सुबाय र' एबार नारजि बुदांजों नांलायहरनोसै आं हेलौ नारजि बुदां साला पापि खर'नि थेमा साला लाजि रोङै नोङो सोमस्रिखौ मोजां मोनबाय आरो ना आंखौ गारनानै नों सोमस्रिखौ मोजां मोनदों आरो ना नोंखौबो गार आं नारजि बुदां साला नारजि बुदां होलोखो दिनदां आइ आफां मा फनल' जेब्लाबो फनावल' रायलायनो नुयो माथो नोंखौ आफा लोगोसो लोगोबानो एसेबां फन रायलायो नामा थां फरायहैथां खालि फनावल' थाबाय थागोन साननैसोनि उनाव बे फनखौबो लानो होनाय नङा आं मोजाङैबो नांलायनो मोना मा जाबोगोन दे आङो दा मालाय नारजि बुदा सोमस्रिजोंसो रायलायबाय थागोन ना आयु जानाय नङा आं खामानिफोरखौ थाब मावनानै बारि खनाथिं थांनासो नांलायहैनोसै आं ओहो बारि खनाथिं नांलायहैबाबो आइया आंखौ नुहुरलायगोन फाइखानायाव थांनानै नांलायहैनोसै साला नारजि बुदां होलोखो दिनदां आंखौ इगनर खालामग्रा नोङो आंखौ थगायग्रा हेलौ नारजि बुदां धोद मा होननाय जादों बेलाय साला नारजि बुदां होलोखो दिनदां नों आंखौ थगायग्रा आरो ना नों सोमस्रिखौ मोजां मोननानै आंखौ नों धोखा खालामदों आरो ना नोंखौबो गारा आङो नों आंखौ ब्रेकआप होदों ना आंसो नोंखौ ब्रेकआप होदों मिथिबाय गाबोननिफ्राय आं नोंनि बे सोमस्रिनिख्रुइ मोजांसिन जाना खिन्थागोन आं बिउटि पार्लाराव थांगोन खानाय हास'गोन समायना जानानै नोंनि जिंजोंनो एरायलांगोन आं हौवाफोरखौ सानै साथाम थांखु थिमि आलायनाय बायदि आलायनानै नोंनि जिंजोंनो एरायलांगोन आं मा फाथा नों नारजि बुदां मा फाथा धोद मा खालामबाय थालै हाबाङाय फायखानायाव मा मोनबाय थादों ओंखारबा मानसिया फायखानायाव मा रायलायगासिनो नोङो रहाय आफा दसेबाव माहाय फायखानायाव थेन्दावबायसो नामा मा दाबो ओंखारबोनो रोङा है माबायदि बिमा बिफा मोनखोबाल आंलाय मोजाङैबो फन रायलायनो मोना दासो नारजि बुदांजों नांलाय फुथारदोंमोन आं रहाय बांद्राय बेफोरबायदि खालामबाय थानाया न'आव गारनासो थांनोसै आङो बेंगलरफ्राव ना कम्पानिफ्राव ना हमहैलाबायनोसैसो आं मोजाङैबो नांलायनो मोना मोजाङैबो नारजि बुदांजों ब्रेकआप खालामनो मोना बिसोर बिमा बिफानि थाखायनो